हेलो रायजोफोर गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फिन खेबसेबाव बेसेन गोसा 200 रांनि गेजेराव हाथरखि गोनां अबे बया बेसेन गोसा बेनि सोमोन्दै फोरमायगोन। सिगांनि भिडिअफ्राव कमेन्टआव बे 200 रां हाथरखि गोनांनि सोमोन्दै सोंहरबाय थानायलाय आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो 200 रांनि गेजेराव हाथरखि गोनाङा अबे बया बेसेन गोसा बेनि सोमोन्दै फोरमायगोन। जुदि बे हाथरखि गोनां बेसेन गोसाया दङबा नोंथांमोनहा बेसेबां मोनगोन बेनि सोमोन्दै फोरमायगोन आरो अबेया मिलायोबा नोंथांमोनहा मोनगोन। नाथाय भिडिअखौ स्किप खालामना नायोबा जेबो हमनो हानाय नङा। जुदि नोंथांमोनहा गासैखौबो मोजाङै मोनथिनो सानदोंबा भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायोबा मोजां जागोन। रायजोफोर आं दिनै नोंथांमोननो बे 200 रांनि गेजेराव बेसेन गोसा हाथरखि गोनां उर्जित आर पाटिल गभर्नरनियाव गांथाम आरो शक्तिकांत दास गभर्नरनियाव गांथाम दङ। गासै 6टा बेसेन गोसा हाथरखि गोनां 200 रांनि सोमोन्दै फोरमायगोन। दा बे हाथरखि गोनां बान्दि बेसेन गोसा मोनगोन बे नङा। गासै 4 पइन्ट सिगांनि भिडिअफ्रावबो आं फोरमायखादों। मायथाइ, गभर्नर, प्रिफिक्स आरो इनसेटआ मिलायथारनांगोन, अब्लासो बे 200 रांनियाव नोंथांमोना बेसेनखौ बुरजा मोनगोन। नाथाय बेसेबां मोनगोन आं बेनि सोमोन्दै फोरमायनाय सिगां नोंथांमोननो अबेया बेसेन गोसा बेखौ नोंथांमोननो फोरमायनोसै। रायजोफोर गिबियावनो दङ उर्जित आर पाटिल गभर्नर 2017 मायथाइ। प्रिफिक्सआ जागोन 1AD, इनसेटआ जागोन E। लोगोसे 2017 मायथाइयाव बेबो उर्जित आर पाटिलानो गभर्नर। प्रिफिक्सआ जागोन 5AB, इनसेटआ जागोन R। उर्जित आर पाटिलनि जोबथारनाय नैबे मोनसेबावा जाहैबाय मायथाइया 2018 3DA प्रिफिक्स, इनसेटआ जागोन E। बे जाबाय उर्जित आर पाटिलनि बेसेन गोसा जि हाथरखि गोनां 200 रां। बे गांथामखौ आं नोंथांमोननो प्रिफिक्स, इनसेट, मायथाइखौ आं फोरमायबाय। दानिया नोंथांमोननो गभर्नर शक्तिकांत दासनि गेजेराव 200 रां हाथरखि गोनांनि गेजेराव अबे बेसेन गोसा बेनि सोमोन्दै फोरमायगोन। मायथाइया जाहैगोन 2020, प्रिफिक्सआ जागोन 7FQ, इनसेटआ जागोन R। मायथाइया जागोन 2021, 4DA, इनसेटआ जागोन E। शक्तिकांत दासनि जोबथारनाय 200 रांनि गेजेराव हाथरखि गोनां बेसेन गोसायानो जाहैबाय 2021 मायथाइ। प्रिफिक्सआ जागोन 4DA, इनसेटआ जागोन F। रायजोफोर आं फोरमायनायजों लोगोसे स्क्रिनाव प्रिफिक्स, इनसेट आरो मायथाइखौ होखाबाय। नोंथांमोनहा बेखौ लिरनानैबो लानो हागोन एबा गोसोआवबो लानो हागोन। आं दानिया बेसेनखौ फोरमायनोसै। बे हाथरखि गोनां जुदि जायोबा 200 रांनि गेजेराव नोंथांमोना दङबा नोंथांमोना बेखौ मिलायनानै नायबानो जाबाय। आरो मिलायनानै जुदि नंगौबा आंनि फेसबुक मेसेन्जाराव फट' हरनो हागोन बोथ साइड। बेसेनखौ आं नोंथांमोननो दानिया फोरमायनोसै। बेसेना जाहैबाय फाइन कन्डिशनाव 500 रां। जुदि फाइननिफ्राय गाज्रिसिनबा बेसेना खमायबावगोन। भेरि फाइन कन्डिशनाव जुदि बे हाथरखि गोनां 200 राङा नोंथांमोनाव दङबा 1000 मोननो हागोन। आरो एक्सट्रा फाइन कन्डिशनाव जुदि दङबा बेनि बेसेनखौ 1500 रां मोनगोन। आरो जुदि UNC कन्डिशनाव दङबा नोंथांमोना बेनि बेसेनखौ मोननो हागोन 2000। UNC कन्डिशन होनोबा जेबो खहा जायालासेनो सोरबा जुदि गोदानै जुदि दोनदोंबा बेखौ UNC एबा बायनाय गैया, सिख्रबनाय गैया, जेबो मोनसेबो गाज्रि जायाखै, जेरै मोनदों गोदानै दोनदोंमोन बेखौ होनो UNC। जुदि बेबादि दंबायबायोबा 2000 मोननो हागोन। आरो बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै। गोजोन्थों।